Good morning guys. सिखारगोन मोना मोनसे भिडिअ नुनानै जोबोद गोसोआ उत्साहित जादों जे इउजि ब्रह्म सारा गावनि मिनिस्टारशिपखौ रिजाइन होगोन जुदि बिक्रम दैमारी बिथां आदाया जे बिटिसिनि माखासे दफाफोरा केन्सेल जाबाय एनआईटी केन्सेल जाबाय ट्राइबेल इउनिभार्सिटी केन्सेल जाबाय फेक्टरि केन्सेल जाबाय 10टा कलेजेसफ्रा मावजाला होननानै जुदि इउजि ब्रह्मनो फोरमान होनो हायोब्ला इउजि ब्रह्मआ मिनिस्टारखौ बिबानखौ गारगोन प्रमद बर'आबो गारगोन गबिन्द बसुमतारी डिपुटिशिपखौ गारगोन बेनिफ्राय आन्दलनाव ओंखारफिनगोन बे फुरा रायजोनि गेजेराव होननानै लाखाबाय इउजि ब्रह्म सारा दा होमबा वान सेकेन्ड बिथांमोना बिक्रम दैमारी भार्सेस इउजि ब्रह्म सार दावहा जाफिनबाय दिनै बिक्रम दैमारी आदाया जाय लेखाखौ रायजोफोरनो होयै गांफा होयै फोरमान होगासिनो दं बे खेत्रआवबो इउजि ब्रह्म सारा फोरमान बिदों अब्ला बिक्रम दैमारी आदायाबो इउजि ब्रह्म सारनो फोरमान होनांगोन जे एनआईटी ट्राइबेल इउनिभार्सिटी 10टा कलेजेसफ्रा आसाम सरकारनि गेजेरजों जाला होननानै फोरमानखौ बिथांनोबो फाथायहरनांगोन अब्ला बिथाङा जुदि फोरमान मोनमारोबा इउजि ब्रह्म सारा मिनिस्टार बिबानखौ एंगारगोन प्रमद बर'आबो एंगारगोन गबिन्द बसुमतारी साराबो एंगारगोन अब्ला बिक्रम दैमारी आदानि फोरमान होनाया नंखाय नामा ना इउजि ब्रह्म सारासो बुजिस'नो हायाखै नामा ना मिथिनानैबो मिथिबायदि थादों नामा दिनै बे भिडिअनि गेजेरजों फुरा क्लियार साफा जाजोबगोन आरो भिडिअ क्लिप्स नोंथांमोननो होनानै खोन्थानाय जागोन स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय हेलो एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथार बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गैया नैबे भिडिअखौ ए टु जेड नायलांबानो गासिबो क्लियार बुजिनो मोनगोन आरो जोबनायाव कमेन्ट हरनो दाबाव केन्सेल खालामनांगौबा बै लेभेलनिफ्रायसो खालामनो हागोन सोरबा बुंनायजों हाया आरो बाहाय गोरोबथाखौ केन्सेल खालामनाय लोगो लोगो दावराव जागोन जुदि केन्सेल जामारदोंबा केन्सेल जामारबायबा प्रमाण देखायनायसै आंनो आं मिथियाखै केन्सेल जामारबायबा आंबो दानो मन्थ्रि तन्थ्रि बिबान गारनानै आन्दलनाव ओंखारलांफिनगोन आंबो आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों जों आन्दलन खालामगोन बेखौ हानाय नङा र' प्रमद बर'आ दानो चिफनि बिबान गारनानै आन्दलन खालामगोन गबिन्द बसुमतारीया दानो डेपुटि चिफ बिबान गारनानै आन्दलन खालामगोन जों गासैबो लामायाव ओंखारलांफिनगोन दानो बेखौ खालामनो हायो नामा खालामनो हाया बिटिसि एकर्ड जादोंमोन 2003आव बेबोथ' जाफुंजोबाखै कार्बि आंलं बर'फ्रा ट्राइबेल जानांगौ होननाय दफाया बिटिसि एकर्डआवनो फैनायमोन हाग्रामानि एकर्डआवनो बे हाग्रामानि एकर्डबो नङा जोंनिनो एकर्ड मावनो हायाखिसै गोबां बिएलटि लिडार बिएलटि केडारफोर दङ बिसोरनो रिहेबिलिटेसनबो होनो हाया थाखाबो होनो हाया संस्थापनबो होनो हाया जोंथ' दा होगासिनो दं फारि हाग्रामाया मालाय बहाथो मावनो हाखो होमबा बे एकर्डखौ जों केन्सेल जाबाय होननांगोन नामा दानिया बो केन्सेल जानायनि बाथ्रा गैया फैगौ 5 बोसोरसोनि गेजेरावनो बे एकर्डआ गासिखौबो मावफुंजोबनाय जागोन आरो माबा डिसिनो पावार होदों होननानै बिराद दावराव प्रमद बर'आलायनो बिटिसिनि पावारखौ डिसिनोसो हगारजोब्बायनो दा बयबो थांनानै नाय अफिसाव डिसिनो पावार होननाय मोनसेबो अर्डार गैया डिसिफोरनो माखासे खामानि मावनो दायित्वसो होदोंमोन नैबे 16टा डिपार्टमेन्टनि नैबे खामानिखौ नोंसोर नाय होननानै आरो दा बेबो खामानिया जोब्बाय नालाय दाखालि उथायफिननानै लाबाय बेबायदि अर्डारानो गैया डिसिफोरनो पावारबो गैला माबो गैला हा हुनि पावार गथायजोब्बाय होनना बुङो बिटिसिनि पावारखौ डिसिफोरनो थांजोब्बाय डिसिफ्रा पावार लाजोब्बाय आङो केबिनेट मिनिस्टार सासे डिसिनो पावार होनांगौबा आंनिफ्राय नटिफिकेसन फैनांगोन आंनि थ्रुयै बिटिसि ओनसोलाव आं बिदि नटिफिकेसन होआखै हाया मा हाया सोरबा सासे मानसिनि नामाव जुदि नामजारि जानांगौबा बेखौ लेन्ड एडभाइजारि कमिटिनि मिटिङाव आल'सना जायो बेनिफ्राय डिसिआ बुङो बे हाखौ होजायो बिनि लेभेलाव बे एप्रुभ जाबाय
किन्तु फाइनाल एप्रुभेल मोननो थाखाय बेखौ बिटिसि आव हरनांगौ जायो बिटिसि नि इएमआ सोर रनजित बसुमतारी रनजित बसुमतारी बे फाइलखौ नायगोन नायनानै आं होआ होननानै दोनोबा बे नाथ्रोनानै दोननो हागोन आं होनोसै होनबा होनो हागोन थारमाने बिटिसि नि काउन्सिल गभर्नमेन्ट प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी मोना जेब्लासिम एप्रुभेल होआ डिसि एप्रुभ खालामनाय एसडिअ एप्रुभ खालामनायजोंबो रावनोबो हा होनो हाया ओंखायनो बेफोर अपप्रचारफोरखौ जों खोनासंनो नाङा माबा बिटिसि एकर्ड केन्सेल जाबाय माबा जाबाय मारै बिदि बुंलाबायनो हायो मानसिफ्रा जे बे एकर्डखौ केन्सेल खालामनांगौबा मोनसे डिसकासन जाफिननांगोन पार्लियामेन्टआव मोनसे डिसिसन फैनांगोन बा गभर्नमेन्टनि केबिनेट लेभेलाव मोनसे डिसिसन फैनांगोन आरो बिदि डिसिसन जाबायबाथ' आंबो मिथिनांगौ दा बेफोर मोनसे भुवा खोथाफोरखौ फोसावनानै बिसोर मानसिफोरनि गेजेराव बिदि भट आदाय खालामनो नागिरदों आं दिनै मोनसे गेरेन्टि होलांदों जे बे एकर्डआ केन्सेलथ' जानाया बाद दोन बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया फैगौ 5-10 बोसोरनि गेजेराव 100% मावफुंजोबनो हागोन जोङो मावफुंजोबनाय जागोन खुनु आख' फाख' मोननाङा हा मोनैफ्रा हा मोनगोन न' मोनैफ्रा न' मोनगोन अरुणदय मोनैफ्रा अरुणदय मोनगोन आरो बिटिसि निफ्रायबो जेसेबां बिथांखि दङ बेखौ जायफ्रा मोनाखै मोनजोबगोन ओंखायनो दा मोनसे थांखि लादो मा आरो मानसिफोरखौ बुजायनांगोन जोंनिनो मावथिफोर गोजा मानसिफोरखौ बुजायनांगोन मानसिफोरखौ मोजाङै बुजाय गोसो होनानैनो बुजाय अननायजों बुजाय मोजां मोननायजों बुजाय जाहाथे एबार गोरोन्थि जाहाथे डिसिसन लाया आरो ट्रेक्टर सबियाव भट होनानै जोंनि जयन्त बसुमतारीखौ जाहाथे देरहासार खालामो बेखिनिखौ बुंनानैनो पाबुआ जरा ओनसोलनि रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय उनाव फैबावनोसै थाबैनो इलेक्सन बायनानै फै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सय होदों खौसेल' थांनानै थानांगौ सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय म्यानमारनिफ्राय भुटाननिफ्राय बांलादेशनिफ्राय बिसोरबो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो नोंथांमोना जेराव सय होनो थिनो जों बायनो होगोन होदों बिथांमोनाबो नोंथांमोना कमेन्ट्सखौल' हरदो आंनि नेनानै थाबाय दा भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ